बियो एन.एस.एसनिनो मोनसे पार्ट। एन.एस.एसनि बेहाय केम्प सोलिगासिनो दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियावहाय। बिदिनो साननै दिनैजों सानथाम थांबाय। सिगाङावहाय यगानि केम्पबो जाखांबाय। यगानि थाखाय दस्रा एक्सपार्ट फैदों आरो ड्रामानि थाखाय आंखौ एक्सपार्ट हिसाबै लेंहरदों आरो आंजों लोगोसे सिद्धार्थ रय एसिस्टेन्ट खालामनो फैफादों आंजों। दा बे ड्रामाया बेवहाय स्ट्रिट प्ले माने लामा दथ'खानि थुनफावथाय बिनि सायाव वार्कशप। दा बिथांमोना गोदान स्टुडेन्ट माने आलादा आलादा डिपार्टमेन्टनि बिथांमोना ड्रामानि सोमोन्दै बारा मिथिया, थुनफावथायनि मा रोखोम बाहागो थायो बेफोरखौ मिथिया। दा बेवहाय फुंनि 10 बाजिनिफ्राय लानानै वार्कशपखौ आङो आराम्भ खालामदों। बेवहाय माखासे ट्रेनिं होनाय जादों, बेजों लोगोसे माखासे जायनाखि माने इस्युसफोर बेबायदिनो ब्लाइन्ड फेथ बा कारापसन बा ड्राग्सनि सायाव बेफोरबायदिनो इस्युफोरनि सायावहाय बे गथ'फोरनो स्ट्रिट प्लेनि डिभाइसजों माबायदि मेसेज होनो हायो बेखौ फोरोंनाय जादों आरो वार्कशपआवहाय। दा आलदा आलदा डिपार्टमेन्टनि गथ'फोर, अब्लाबो बिथांमोना बे दसे समनि फोरोंनायनि गेजेरावनो बे ड्रामानि स्ट्रिट प्लेनि माखासे फर्मेटफोरखौ थाबैनो माने सोलोंनानै हाखु दाखु माने देखायनो हादों आरो आं गोजोननाय मोनदों। माब्लासिम सोलिबाय थागोन? होमबा आरो साननैसो सोलिबावगोन नामा, आं बेखौ डिटेल्स मिथिया। आं एक्सपार्ट हिसाबै फैनाय जादों बेवहाय। दा बेखिनियानो।